गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो क'क्राझारबासि रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय हरग्रोदों। जे नंगौ बिजाथि फोसावखांनायनि उनाव आङो गिबि खेबनि थाखाय बाक्सा जिल्लायाव आङो दावबायफैदों आरो जोंनि NDA नि दोलो BJP, AGP आरो UPPL बिनि जिल्ला कमिटि, ब्लक कमिटि आरो बिनि मण्डल कमिटि आरो बिनि कार्यकर्ता बा बिबानगिरिफोरजों आङो लोगो हमफैदों। एसे सिनायलायनांगौनि दरखार दङ। गुबुन जेबो नङा, खालि बेनोल' जे जोङो सिनायलायनाय, एसे रायदावनाय, आत्मीयताखौ बारायनाय, बिनि थाखायनो फैदों। बिथाङा बिथांनि बायदि मावबाय थादों, जोंहा जोंनि बायदि मावदों आरो जोंहा फोथायनाय दङ जे दिनै NDA नि दोलोआव जेरैहाय जोङो BJP, UPPL आरो AGP बे मोनथाम दोलोआ दिनैहाय आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मजबुत मोनसे सरकार सालायगासिनो दङ। BTR-आव प्रमद बर' दैदेननाय जिखि मित्रजोटनि सरकार, बेयाव जोङो मजबुत भाबै सरकारखौ सालायगासिनो दं आरो नैबे सरकारा जोंनि रायजो राजाफोरखौ खाथियाव बोबोनो थाखाय जिफोरनि आसनिफोर, बे आसनिफ्रा दिनै मोजाङैनो रुपायन जागासिनो दं, मावफुंजागासिनो दं। बे बेलायाव NDA-नि दोलोखौ गारनानै रायजो राजाया सोरबा दोलोखौ हेफाजाब होगोन आं बेखौ साना। मानोना रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समाव जेबो मोनाखैमोन, जौगानायनि हयथ' बिथांमोननि न'सिम सौहैयाखैमोन। दिनै ओरैबायदि न'खर गैया जे बबेबा न'खराव सरकारि आसनिफ्रा सौहैयाखै। दा गासैबो न'खरावनो सौहैदों, साख्रि मोन्दों, बाख्रि मोन्दों। दा बेबायदि बेलायाव सिगांनि थांनाय 10 बोसोराव जाय बिथाङा MP जालांबाय, बिथांनि फारसे माबा मोनसे रायजोफ्रा आरोबाव रायदान होगोन आं बेखौ साना। जोङो भारतखौ जौगासार भारत दानांगौ, आसामखौ जौगासार आसाम दानांगौ आरो BTR ओनसोलाव जा गोजोन खौसेथि लाखिनानै नैबे ओनसोलाव जौगानायखौ जोंहा लाबोनांगौ आरो बे ओनसोलनि सोलोंथाइ, बे ओनसोलनि रांखान्थि बिथिङाव जोंहा खामानि मावनांगौ दं। दा बेखायनो आङो खावलायगोन जे NDA-नि बिजाथि महरै दिनै आं गसंदों। गुबुन खोथा सिन्था खालामाजासेनो बे खोथाफोरखौ गोसोआव लाखिनानै बिथांमोना गावनि मुल्यबान भटखौ, बेसेन गोसा भटखौ होगोन होननानै आङो बयखौबो खावलायबाय। बिथाङा मोनसे सिमां नुदों, बे सिमाङा माब्लाबाबो मोगथां महर मोननाय नङा। मानोना एसे सिगां नोंथाङानो बुंबाय जे BPF दोलोनिफ्राय दिनैहाय MCLA-निफ्राय लानानै बिथांनि दोलोनि मावगिरिफोर, जिल्लानि माने मिरुनि मावगिरिफ्रा दिनै सोरबाया BJP-आव थांदों, सोरबाया UPPL-आव हाबफैदों। दा बे बेलायाव सोरखौ लानानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आं मिथिया। नाथाय सैथो बाथ्राया बेनो जे जि 25,000-नि बाथ्रा बुंदों, बे 25,000-आ बिथांनि केन्डिडेटनि बेलायावसो जानो हागौ, नाथाय NDA-नि बेलायाव बे मालाबाबो जाया। जोङो गासैखौबो नायजोबनानै नायब्ला नुदों जे दिनै NDA-नि जोंनि बिजाथि बा NDA-नि पक्षआव जिफोर भट गोग्लैगोन, बियो रावजोंबो रुजुथावै निस्सय जागोन आरो आं दिनैनो बुंथ'नो बादों जे बेयाव माने जोङो जोबोद मोजां मोनसे बिग डिफारेन्सआव जोङो देरहागोन, बे सैथो खोथा। आंनि बुंनांगौआ बेनो जे दा जिथु जोंहा नरेन्द्र मदि बिथांखौ भारतनि खेबसेबाव आरोबाव गाहाय मन्थ्रि जोंहा बानायनांगौ। मानो बानायनांगौ होननानै बुङोबा, नरेन्द्र मदि बिथाङा भारतखौ दिनै बिश्व दरबाराव लानानै थांदों, बिश्वआव मुंख'जाथाव मोनसे हादोर हिसाबै बिथाङा गायसनदों, भारतखौ बिश्वगुरु हिसाबै बिथाङा फसंदों। बेनिखायनो बेबायदि सासे दैदेनगिरिखौ, बेबायदि सासे नेताखौ जोंहा आरोबाव प्रधान मन्त्रि जा मोनफिननांगौ, गाहाय मन्थ्रि जा मोनफिननांगौ। बेनिखायनो जोङो भट होनांगोन। आरोबाव ओरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डाङरियानि दैदेननायाव बिथाङा आसामखौ भारतनि जौगासार 9 रायजोनि गेजेराव मोनसे दानो नागिरदों आरो BTR-नि जोंहा प्रधान बिथां प्रमद बर'आ बुंदों जे जोंनि नैबे बड'लेण्डआव पिसफुल बड'लेण्ड, ग्रिन बड'लेण्ड आरो स्मार्ट बड'लेण्ड दानांगौ। दा बेफोरनि थाखाय जेफोर आसनिफोर बेयाव बानायनाय जादों, जेफोर बिथांखिफोर लादों, बे बिथांखिजों जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनसे कानेक्टेड जानानै दङ। बिथांमोना थांनाय सरकारनि दिनाव जेबो मोनाखैमोन, दिनैहाय जौगानाया बिथांमोननि न'खर न'खर सौहैदों। नोंथाङा BTR-नि गोरोबथा दफाफोरखौ दाबो आबुङै मावफुंजायाखै, नोंथाङा दिल्लीयाव माबायदि बेखौ? बेयाव BTR-नि गोरोबथानि दफानि खोथायाथ' बे थाखाबायानो।
गुबुन मोनसे आरोबाव आसामनि जोंनि गोबां इस्युसफोर जेरै दैबानानि बाथ्रा थागोन। दैबानाजों जोंहा बिसेसकरि नैबे बिटिआर ओनसोला हा खुरखाजानाय बे जेंनाया निस्सय थागोन आरो बेनि अनगायैबो गोजोन खौसेथि रैखा खालामनाय जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे सोमोन्दो लाखिनाय बेबो बिराद गिदिर मोनसे बाथ्रा। बेखायनो बेफोर इस्युफोरखौ लानानै निस्सय थांनाय जागोन आरो सोलोंथाइखौ लानानै निस्सय जोंहा जेंना दङ सोलोंथाइखौ लानानैबो खामानि। इउपिपिएल दोलोनिनो गाहाय नेता बिथां राजु नार्जारिया बिजाथि महरै गसंनो लुगैदोंमोन आरो बिथाङा दिनै दुखु मोननायखौ फोरमायदों। दा नैबे समाव माबायदि थासारि बेयाव जेबो गेदेरथार माबा मोनसे थासारि फैदों बेखौ जों सानाखै बा बिदि फैयाखैबो आरो आंहा फोथायो राजु नार्जारि बिथाङा जोंनि हान्जानि दोलोनि खहा जानाय जेबो मावनाय नङा आरो मावखायाखैबो। बिथाङा जास्ट दसे समनि थाखाय बिबाननिफ्राय एसे रेस्ट लुबैदों बिनि थाखाय बिथाङा बेखौ दसे जिरायथ'दों। आं सानो बिथाङा निस्सय जोंनि दोलोआव फैफिनगोन आरो बिनि जगाजगा जाबाय थादों। बिथाङाबो बुंदों जे बिथाङा दोलोनि जेबो खहा लुबैया निस्सय बिथाङा लुबैनाय नङा आरो जोंबो बिथांखौ थाबैनो जाहाथे गिदिंफिन बेखौ जों लुबैयो। सार बिथाङा गुबुन दोलोआव बास्लायनाय चान्स दङ गैया बिदि आं नुहुराखै मानोना बिथाङा इउपिपिएलखौ मोजां मोनो आरो इउपिपिएलावनो थानानै खामानि मावगोन बेखौ आं फोथायो। নমস্কাৰ মই ডক্টৰ প্ৰতিভা পাছাৰী আগৰৱাল IVF স্পেচিয়েলিষ্ট এট আপোলো ফাৰ্টিলিটি গুৱাহাটী। মই জনাব বিচাৰিছো যে মই কোকৰাঝাৰ আপোলো ডায়েগনষ্টিকত 23 মাৰ্চত আহি আছো দুপৰীয়া 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই। যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে। আপোনালোকে বুকিঙৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত। আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে। ধন্যবাদ।